birat kuah kudde na aku itu bayang banget ini birat kuah kudde na oh ini ada sem lihat kuah kudde na nanti upahana ini sedang berada upahana nanti ini berada kalau itu upah baik ini sebenarnya kalau itu dia sebenarnya ini birat orang ini birat langsung dari jatuh ke dari kuah kudde na birat kuah kudde kalau kuah kudde ini terus sebelah karena itu berarti sekarang lama-lama bikin ya ordi bikin aku sila itu mau garni sole nih experience ini ada di dalam Manipal building पर कुन Manipal नि सिंगनि building कर भितर थिं तो गाइस मन बेबायदिनो मोजां भिडिअ गारि पार्किं बिल्डिं फ्लेट Manipal खात्राले mana ini wah naikkan hayabola antri sitting yang ba RTO office mungkin ada गारि driving license बनाए करा तो गाइस मन सिङाव दंबाय बाखिला बेदा तो गाइस मन बेबायदिनो बिल्डिं नुगोन नोंथांमोना Manipal फैबा तो बेबायदिनो नोंथांमोना नुलांबाय थागोन माबायदि भिडिअ जा मोजां बिल्डिं वाव जा गोजौ बिल्डिं खात्रालै बा बिया डेन्जार नोंथांमोना नुबाय दा बेबे मार साम्बिया इम्पेरी साम्बिया इम्पेरी फ्लेट बा नोंथांमोना बेबायदि नुगोन जा मोजां फ्लेट ओ खात्ता जाबायनो ओमफ्राय आलासि 20 मिनिट लाबाय बेनि आलासिनो 20 मिनिट लाबाय बै आरो बिल्डिंफोरा बा माबायदि फरेन टाइप न'फोरा नायो अब गाइस मोन बेयाव आरो फरेन टाइप नोंथांमोना नुनो मोनदों फरेन हाउस वाव जा मोजां वाव गाइस आं दा मेन लामायाव दङ मेन रड मोनफैबाय आङो फैयो मेन रड मोनफैबाय मेन रड फैनाय दा थांबाय थादो बाइक फैदो मेन रड फैनाय लोगो सान्देगाति फैबाय सान्देगाति फैनाय दा गाइस नोंथांमोना नुगोन स्पिडखौ जा मोजां 110 आथ' आराम सिखारो वाव सान्देगाति गाइस नोंथांमोना नुदों बेबायदि नोंथांमोना सान्देगाति नुवाखैबा नुनो मोनगोन दा सान्देगातिनिखौ सान्देगाति होनना बुङो तो गाइस मोन बे आरो जाहाज टाइपनि बिल्डिंआ जा समायनाखा बे आंफोरा बानायनाय जाहाज टाइपनि आरोना बिल्डिं नुदों माबायदि बै जौखोन्दोआव जाहाज ना बट मालफे बट माबानिफ्राय बानायो आरोना पुलिस दङ बेयाव बुरजा जागाफोरा फुंहाय जाम गैया आरोना गारिफ्रा बेखायनो बेयाव बुरजा सालायनो मोजां नांदों आरोना फुङाव ओमफ्राय ब्रिज मोनलायबाय आरो ब्रिज डाबल ब्रिज नैबे पुराना नैबे गोदान दलङा नामावबो मोजाङानो जायाखै बास आरो जा गिदिर बासा वा तारमान बास फैयो फुंनिफ्राय बेंगलरनिफ्राय फैयो गवानिफ्राय फैयो महाराष्ट्रनिफ्राय फैयो रत्नागिरिफोरनिफ्राय सांगली रत्नागिरिफोरनिफ्राय बास फैयो आंबो फैयो तो गाइस भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा शेयार खालाम लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गोदान भिडिअ आंनि भिडिअखौ गोदान नायनो गोसो दंब्ला बेल आइकनखौ बोदाबायना लादो नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला तो आं बेबायदिनो फरेन भिडिअ लाबोनो सानबाय थागोन
alam tuh mah alam tuh habis paripura mah udah saja ya bang